खुलुमबाय बयखौबो उनाय प्रतिसंनानै लाग्रोलाय बर' हारिनि गोथार आर'नायावहाय राजनितिनि गाब फुननाय बे थारैनो जोबोद दुखुनांथाव जादों। बर' हारिनि गोथार आर'नायाव राजनितिनि गाब फुननो थाखाय बिसोरनो सोर अधिकार होनाय? बिसोरनो सोर अधिकार होनाय? जाय आर'नाइखौ लानानै जोङो गेदेर उन्दै गासैखौबो जोङो मान होयो, मान बावो, सिबियो, खुलुमो। आर'नाइखौ जोङो गोरनायाव लायोब्ला जोंखौ सासे बर' होननानै गुबुन हारियाबो मिथिनानै मोननो हायो। आरो आर'नाइया मोनसे मान गोनां हारिनि मोनसे नेरसोन। बेवहाय गोबां ओंथि दङ आर'नाइयाव। दिनै बेबायदि ओंथि गोनां हारिनि मोनसे गोथार फालिखौ आर'नाइखौ दिनै बेबायदि राजनितिनि गाब होनाया बिराद दुखुनांथाव जादों रायजोफोर। थारैनो साननो गोनां जानानै फैदों। आङो फुङाव नुनाय समावहाय लावदुमखौल'सो नुदोंमोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों गसंनानै स्रें थानाय आरो गेमस्रिनि चेनेलावबो नुदों। नाथाय आरो दसे उनावहाय नुबाय मा इउपिपिएलनिबो ओंखारबाय। थारैनो बे जोबोद साननो गोनां। इउपिपिएल दलावथ' गोबां गोरों गोरों मानसिफोर दङ। हारिनि सेक्रिफाइस खालामनानै फैनाय गोजा इउपिपिएल दोलोआवहाय। दिनै हारिनि सेक्रिफाइस खालामनानैसो इउपिपिएल दोलोआव बिबान लानानै थाजोबनाय गोजा दङ। दिनै बेबायदि गोरों गोरों मानसि थानायफ्रावनो गोरों गोरों दैदेनगिरिफोर थानाय दोलोआवनो दिनै बेबायदि आर'नायावहाय राजनितिनि बेनार फुननाया जाथाव जायाखै रायजोफोर। बे हारिखौ लाजिसिं खालामनाय जादों। हारिखौ फाननाय जादों बियो, मोनथिबायना? हारिखौ फाननाय जादों। गोथार आर'नायाव राजनितिनि गाब फुननाय माने दिनै हारिनिखौ लासिंसिं खालामनाय, हारिखौ फाननाय जादों रायजोफोर। बिसोरनि हेंथायै बिनिखायनो आयेननि राहा लानांगौ आरो हायोब्ला बैसोरबायदि सुबुंफोरखौ बर' हारिनिफ्राय बैकट खालामनानै दोननांगौ। आंनि साननाय बायदिब्ला बिसोरनि बिमा बिफाया बर' नङामोन खोमा। बिनिखायनो बिसोरनि खर'आव बर' हारिनि थाखाय साननो हानाय मेलेम गैया। बबेखौ मा मावब्ला, बबेयाव मा लिरब्ला बर' हारिनि थाखाय खहा जागोन बेबायदि साननो हानाय बिसोरनियाव मेलेम गैया। दिनै मा फोरमायनो सानदों बिसोरो? गावसोरनि राजनितिनि मुं लिरनानै आर'नायावहाय दिनै हारिखौ लासिंसिं खालामनाय जायाखै होनबा बैसोरबायदि व्यक्तिया? अब्ला माखौथो नायनानै थानो रायजोफोर? आंनि बायदिबाथ' बिसोरखौ हारिनिफ्राय आउट खालामनांगौ आरो बिसोरनि हेंथायै आयेननि राहा लानांगौ। बिसोरो हारिनि बिरुद्ध खामानि मावग्रा, हारिनि थाखाय एगेन्स्ट खामानि मावग्राया बिसोर बायदियासो रायजोफोर, मोनथिबायना? खुगाजों बुंनाया हारिनि एगेन्स्टै बुंदोंब्लाबो बेखौ जों हजम खालामनानै थानो हायो। नाथाय हारिनि नेरसोन, हारिनि सिनायथियाव बेबायदि राजनितिनि गाब फुननायखौ जों मालाबाबो सहायनानै थानो नाङा रायजोफोर। गोथार आर'नायाव जाय सुबुंफोरा राजनितिनि गाब फुनदोंना बैसोर बायदियानो बर' हारिनि देरसिन सुथुर रायजोफोर, मोनथिबायना?